खुलुमबाय बयनिसिमबो दा आंजों दंफायो जुखाम आबाद मावनायनि जुखाम आबादारि दा बिनि सोमोन्दै जों गोबां बाथ्रा रायज्लायगोन दा खुलुमनाय जाबाय नोंथांखौ नोंखौ खुलुमनाय थाबाय नोंथांनि परिचयखौ होग्रोबानो जाबाय नोंथाङा अबेनि आरो नोंथांनि नाम बेफोरखौ आंनि मुङाथ' जाहैबाय नाजेन बसुमतारी आंनि गामिया नैबेनो जाहैबाय गामिनि मुङा फतेगाव सालबारि ओमफ्राय जायगा डिस्ट्रिक्टआ जाबाय क'क्राझारानो औ ओमफ्राय दा बिथाङा गोबां बिबांनि माने जुखाम आबाद मावनाय जादों दा नोंथांमोना ओरै उनावबो नुनो मोनदों दा जुखाम आबादा खमबाबो बियो बेसेबांसो बिगा जागोन थारमाने बेयो जुखामा 22 बिगा आं मावनाया औ ओमफ्राय गासै टटेल ओरैनो टटेलि आंनि माखासे माबानाया जाहैबाय 52 बिगा गासै 52 बिगा औ माखासेफोर आं गायहोदेरबावदों नालाय माखासे आबादारिफोरनि सानैसोनो आरो औ दा ओरैनो बे हाफोराव माने माइ आबाद जायोना माइ आबाद जाग्रा बे हायाव माइआबो जायो ओमफ्राय एबार नेक्स्ट बेखौ माबानि उनाव माइखौ गायगोन ना मारै माइ गायगोन बेखौ माने बेखौ बिनि आबादा जोबनाय लोगो लोगो माइ गायसिगोन आरो थारमाने दाथ' मोनथारबायानो बेखौ माने फनांसिगौ आरो गाबोननि दिनै एसे फहांदोंमोन गाबोन फुरा बेखौ माने लिभार सोनानै बेखौ माने जुखामखौ फजोबनाय जासिगोन आरो दा ओमफ्राय बिनि मारै अबे बोथोरावहाय मावो अबे समावहाय मावो ओमफ्राय मा मुलि होनांगौ ना माबायदि हासार होनांगौ ओमफ्राय सिगां गायजेननायफ्राव माबायदि थाल लानानै माने जुखाम आबादखौ मावनांगौ बिनि सोमोन्दै एसे मोजाङै फोरमायनो हागोन नामा जाहाथे सोरबा जुदि गोसो गुदुंफोरा माने मावनानै थुलुंगाखांनाय मोनो नङा होमबा औ थारमाने फ्राय जुखामखौथ' आं देग्लायसो फार्स्ट मावनाय जादों आरो थारमाने आं मोनसे कम्पानियाव खामानि मावो नालाय बड'लेण्ड अर्गेनिक प्रडाक्सन कम्पानियाव बाहाय मावोमोन नालाय दा बिनि डिरेक्सन हिसाबै आङो बे आबादखौ मावनाय जादों आरो माने बिसोरो जोलै हरदों ओमफ्राय फैसा हरदों आरो फाइनान्सियेल हरदों ओमफ्राय मावनाल' हरनांगौ आरो मार्केटआबो गावसिनि जाखागोन होमबालाय नों खालि मावनाल' हरनांगौ औ मार्केटआबो गावसिनि जोब गावसिनि जोब ओरैनो बेसेबांसो थाङो बिनि मार्केटआवहाय बिनि मार्केटआ दा माने बिसोर 14 थाखा होदों आरो गासिबो केजियाव पार केजि 14 थाखा होदों ओमफ्राय बेखौ गावसोरनो लाना थांजोबगोन आरो माने गारि खरसा माबा खरसा फुरा दानजोबनानै फैसाखौबो गावसोरनो हरखायो औ माने मावनानैल' हरनांगौ जोबोद मोजां माने बेयावनो केजि हिसाब सुना लांजोबगोन आरो माबायावनो फोथारावनो ओमफ्राय अबे समावहाय बेखौ मावग्रोनाय जायो जेनेबा मावग्रोनायाथ' बिनि सिजोना मोननै मोनथामलै जेनेबा आं मावनायाथ' ओरैनो एसे लेट जादों आरो ना माने डिसेम्बरहालागै बेखौ गायनाय जादों डिसेम्बरनिफ्राय दिनैनि थारिखसिमाव मोननाय जाबाय आरो ओरैनो माबा गायनाया डिसेम्बरनि सिगांबो गायजायो नामा गायजायो ओमफ्राय जेनेबा बे बेसेबां समनि गेजेरावहाय जेनेबा खाजानाय बेफोरबायदि हारभेस्टिंसिम जायो हारभेस्टिंआथ' दा नै दासिमाव जाहैबाय जेनेबा 3 मास बा 4 मास जाहैबाय ना जेनेबा डिसेम्बर गायदोंबाथ' डिसेम्बर गायदोंबा दा माबायाव मोनफिननाय जाबाय दानि सिजोनाव मोनफिननाय जाबाय औ होमबा आरो नै खेबसेनो माइआव खेबसेनो ग्रोब जाहैलायबाय खेबसेनो ग्रोब जाबाय आरो बिदि माने हायाबो माने खुनु ओरैनो थाला औ मानो होनबा जोंनिथिंआ माने दस्रा जायगानि मानसिफ्रा आंनाव सोंबाय थायो नोंसिनिथिं मानो हाखौ माने ओरैनो लांदां दोनो लांदां नुयो माने जायखिया फैबानो दस्रा जायगानि मानसिफ्रा माने जोंनिया माने माइ आबादखौ माने जानाखि जानोसिम थोबाय बिनो थोबाय साननानै लायो जोंनि मानसिफोरा बेबायदि माने खेबसेनो बोरै खेबसेनो खननै आबाद मावनांगौ बेखौ जोंनिसिम दासिमबो माने आबादावहाय जोंनि मानसिफ्रा रोंजोबाखै माने रोंगौदां मानसिफ्रा थारमाने फोथाराव एसे प्रब्लेम जायो थारमाने नों बबेबा फोथार लांदाङाव आबाद मावोबा माने मोसौ मोसा हगारना होयो थारमाने मावनायनि हारा खम नालाय ओमफ्राय बै मोसौ मोसा हगारनाया बांसिन जायो अब्ला बै सासे मोसौखौ होनायखौ बादा होयोब्ला बै माबानि मोसौ बुरजा हगारखाबाय नालाय बिसोर सासे मानसिखौ एटाक खालामफिनो आरो ओंखायनो बेहायनो मावनाया एसे खस्थ' जायो माने बयबो जेनेबा माइ आबादखौ जेरैबायदि ज' मावो नङा होमबा बे माइ गायनाय समावथ' नों बयबो थाल लालायनानै दुब्लियावथ' नों गासिबो मावजोबो थिग बेबायदिनो माने जायनाखि माइनि अनगायै जेनेबा गोरान बोथोरनि आबाद नङा होमबा बेफोरो दा बेफोरनि जुखामनि अनगायै जेनेबा जों भिन्दिफ्राबो मावजायो गासिबो आबादा मावजायो जोंनि एरियायावथ' गासिबो जायो दालिफोरबो माबा जायो आरो बेसरबो जायो मावोब्ला माने आबाद फोथारावहाय बयबो मावलायोबा माने एसे सेफटिसिन जायो औ मोसौ मोसानिफ्राय दा माने आबादखौ बिदि मोसौ बायदिसिना हगारसानायनि दारैनो बारा मावबावनाय जाया आरो माने नांलाय खमलाय जानो नागिरो माने जायहा जाजाग्रा बेयासो उल्था जेनफिननांगौ जायो आबाद जाजाग्रायासो ओमफ्राय बै मोसौ हग्राफ्रासो देरहालांनो नागिरो आरो बे खेथ्रआव एसे खम जायो मेसेंनि आबादाव ओरैनो मा रोखोमनि भेराइटिनि बे जेनेबा बे जुखामा बावदोंबावबायसो आङो भेराइटियाथ' लकेल हाइब्रिद बे ना माबायदि हायाव बेफोरबायदि आबादा जानाय जायो गासिबो हायाव जायोदां गासिबो हायाव ना खिन्थु दै नांगौ बे दैनि इरिगेसन सिस्टेमा माबायदि खालामनांगौ बेनि सोमोन्दै दैनि इरिगेसन माने एसे निसिनि गोजौसो जानांगौ होनांगौ आरो गाहायसेयाव ओमफ्राय बेखौथ' ओरैनो फोलाबायनायसो नङा होमबा बे फोलानाय नङा लाइन होथारनायसो लाइन माबानानै होनांगौ लाइन होयोबा साबसिन जायो नोंहा आबादखौ एसे साफा हारभेस्टिं खालामनो मोजांसिन जायो आरो लाइन खालामोबा दा ओरैनो बेसेबांसोआव बिसोरखौ माबानाय जायो बै खाग्राफोरा जेनेबा खाग्राफोराथ' नोङो हाजिरासो होनाय जायो 250 थाखा दामाव होनाय जायोमोन सानसेयाव ओमफ्राय लांफैनायाबो गावसोरनो लांफैजोबगोन जोबोद मोजां माने मावनाल' हरनांगौ आरो दा जेनेबा बेहा गासै टटेल 32 बिगा होनदोंमोन नामा आंनियाव टटेलि 52 नोंनि आन्दाराव 52 ओमफ्राय नोंनि बिगाथारा
23 23 बिगा 23 बिगानि जानाखि प्रफिट बे गासिबो नोंनि जाजोबगोन औ ओमफ्राय हजों गावसिनो जेनेबा मावनानै हरनानै आरो गावसिनो माखासे लाना आरो नोंनो हरबावगोन औ माने प्रफिटखौ आं हरजोबगोन आरो औ थारमाने जा खरसा हरदोंमोन बेखौ आं होफिनगोन गावसोरनो ओमफ्राय प्रफिटखौ गावसोर आंनो हरफिनजोबगोन आरो दा नोंनि आन्दाराव बाहाय नों बेसेबांसो इनभेस्टमेन्ट खालामनो थांनाय बायदि मोनदों नोंनि खमसे खम 160 सो थांबाय 160 मोन आरोना मोननैयाव बे देरबावगौमोन बेखौ दानस'नांगौमोन एसे सिगाङाव मोनसेया माइनास थाङामोन बेखौ दानस'ग्रोनांगौमोन आरो दा अर्गेनिकनि जोंनियाव बिराद डिमान्ड मानो होनबा दस्रा कान्ट्रियावहाय माने टेस्ट थांजोबो आरो दस्रा कान्ट्रियाव जुदि साप्लाय थाङोबा माने अर्गेनिकआल' साप्लाय जायो जेनेबा इउ एस फोरावहाय 3सिमथ' फैयोना मोननै फैयो हा माने बियो मोननै थायनांगौमोन आरो ना ओमफ्राय नैबे बुस्थुआ देरबावनांगौमोन आरो बे बिजौखौ दानस'नांगौमोन ओमफ्राय ओरैनो जेनेबा बे ओरैनो नर्मालावथ' मोननै मोनथाम फैबाबो मोजां जाया आरो बे सिंनि खोथा फैलायबाय फ्रेन्सफ्रा बिदिनो होनबाय थायो दा जेनेबा जों ओरै जोंनि चिरांफोरावहाय बर'फ्रा गोबां एडभान्स आबाद मावनायाव चिराङावहाय औ दा जेनेबा गुबुन जाथिफोरा जेनेबा बे मुस्लिमफोरा बिराद एडभान्स आबाद मावनायाव सिगां दिहुननो हायो दा आं सेंग्राफोराबो माने सोलोंथाइ लानानै ओरैनो थायालासिनो बेफोरबायदि मावोबा साबसिन एडभान्स जायो आरो नलेजखौ मोननो हायो मोनसे माबानायलाय माबादिनो औ सिखानो औ माबा सिंनिखौ देखायनायलायबो औ दा नै नायनो माबायदि क्वालिटिखौ बारा माने बबेबा जुखाम साल'बो थायोमोन माने बे साल'नाय आरो मोजां जोब बांसिनानो मोजां नै जोबोद मोजां क्वालिटिनि ओमफ्राय बेखौ जेनेबा केजि खेबसेनो सुगोन आरो ना मादायैनो बिदि जिरबाय माने जिरनो थिनदों आरो बिदि जिरदो ओमफ्राय एसे फोरानसुदो ओमफ्राय बेखौ जिरग्रा मेसिनखौ गावसोर लाबोसिगोन आरो माने खाग्रोनांगौ आरो खाग्रोनांबाय थारमाने खायाबाबो दसे माने जोंहासो खाग्रोनांगौ जादों थारमाने सिजोना माइनि फैबाय नालाय माइ जा नांथारसिगौ खाग्रोनो थिनबाय जाबाय आरो माने गावस्रा प्रजेक्टआव दंबाय थायो आरो ओमफ्राय मेसिनारि खोथा दा नै जुखामनि क्वालिटिया बेबायदि बिराद मोजां नै खुनु माबा गैया अबावबाथ' बे नों आं जानला मोनला अबावबा जोलैखौ फोबा बे माबा साल' जालाजोबो ना औ साल'बो जायो ओमफ्राय बिनि बिजनेस मडेला जेनेबा खालि बेसेसिमल' हरनांगौ आरो ना औ बिजनेस मडेला माने बेखौ बड'लेण्ड एग्र' अर्गानिक प्रडिउसार कम्पानिया बेखौ लांगोन आरो ओमफ्राय इनभेस्टमेन्टआबो जेबो फैसा थैसा गारनाङाखै गावसोरनो हरजोबखायो बे कम्पानिया देग्लाय 660 बिगा गाव हारसिंनो फैसा गारनानै माने एम्फौआ नैफोरबायदि थायो आरो दा बेफोरखौल' गिनांगौ आरो ना दा नै क्वालिटिया बेबायदि जुखामनि क्वालिटियाहाय ओमफ्राय बिनि जेनेबा सोरबा माने बेखौ बे बेबि कर्न नङा होमबा रेस्टुरेन्टफोरावहाय हरो नङा होमबा दा बेबायदि फिसा फिसायाव सोरबा फानग्रा दं आरो जुखामखौ जोंनाबो आइया मार्केटआव खेबनैसो फानहैदों माने 10 थाखा दामाव थाइसेयाव फानहैदों आरो एखमबा 10 थाखा मोनदों एखमबा थाइथामजों 20 थाखा ना मा होनदों बिदि फानहैदों आरो फानलाहै होननानै बुंदों नालाय बुरजाखाबा माथो फानो थिनदों ओमफ्राय जोबोद साइस्थ'आनो नोंथिं एसे मोसौ हाबदों ना हाबनाय जायाखै आरो हास्लाबालाय मोसौ हाबनायखौ ओरैनो फांसेयाव थफिसो ओंखारो बेयो थनैमोन फांसेयाव औ थनैमोन आरो जेनेबा माबायदि सिस्टेमाव ओंखारो नैबेबो ओंखारगौमोन आरो ना ओमफ्राय बियो देरग'बाय ओमफ्राय बे देरासै ओमफ्राय बेखौ देरहोफिननोबा बेखौ एसे सिगां बेखौ दानस'ना दोनग्रोनांगोन आरो नैबे गोजौआवहाय नैबे आरो ना जेनेबा बिजौखौनो बेखौनो दानस'थायनांगौ बे दानस'योबा माने बै नैबे एसे देरबावगौमोन आरो बे बबेबा रेजेक्टसो जानानै फैबाय आरो बे दा माने बे जुदि बे माबायोबा बाहाय थांबाय आरो बेनि हासारा बेनि गोहोआ खिन्थु बै गब्ल'फिनगौमोन आरो ना बिदिनो बांसिन थाइसे थाइदों दा बिनि गायनायनि टेकनिकआ जेनेबा लारि माबायदि आलि खोदों ना माबायदि बेलाय बेयो आलिबो एसे खोनाय जादों आरो आलिया माने बे माबाजों नांगालजों बेखौ माबादोंमोन नालाय हारभेस्टिं खालामदों उइदिं खालामदोंमोन नालाय बेवहाय माने बिदि आलि जादों आरो खोनो हायोबा मोजांसिन आरो आलि होयोबा ना औ आलि होनो हायोबा नै हाग्राथ' जेबो प्रब्लेम गैया दाथ' बे फोरोंदों बेखौ जेबो खालामनो हाला आरो माने सिगां बे फोथांग्रोनायावहाय माने एसे खस्थ' जायो आरो ना गोदैना बे माबाया दा जेनेबा बेफोरनि बेरामफोरा जेनेबा बांसिन माबायदिया जायो जेनेबा बेरामखौथ' आं एसेबां बेराम मोनाखै माने एम्फौखौ मोनदों आरो एम्फौआ जाहैबाय बे जेनेबा आलुआव थानाय बे एम्फौआ बिदिया गोथां बे मादा जाग्राया बेयोखौ मोनबाय थानाय जादों आरो माबायदि सायोथाय जेनेबा बे गोदै ना बुस्थुआ गोदै जेनेबा बेफोरबायदियाव थायो ना बिलाइ सिङाव बेथ' दा गिदिर जाबाय नालाय बयबायदि गुदिथाराव थायोमोन आरो बे एम्फौआ बिदि गुदिथाराव थायोमोन मादाखौ जायो ओमफ्राय उनाव बिबार जाग्राबो दं आरो प्रफिटआबो गोबां बुरजायानो दा ओरैनो बर्थमान खोनानायाव केजि बेसेबां हरदों होनदोंमोनलाय
14 14 थाखा रांनि ओरैनो बेबायदि खोनादों केजियावहाय दा बे उनाव अनुमान बिराद बुरजा दं जुखामा मोजां क्वालिटिनि नोंथांमोनाबो नुखाबाय नै दा बेफोरबायदि माने जों बेफोरबायदि आबाद मावोबा मोजां इनकाम खालामनो हायो आरो दा बेखौबो बिथाङा दहाय बुंखांखाबाय दा गोबाव जों बाथ्रा रायज्लायबाय बिथाङाबो आंनि थाखाय दसे सम होनायनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय